दिनै जों बारायब्राय सुद एबा कम्पाउन्ड इन्टारेस्टनि सोमोन्दै जोङो सोलोंगोन। बे कम्पाउन्ड इन्टारेस्ट इंलिसनि कम्पाउन्ड इन्टारेस्ट होननानै बुङो, बर'आव जोंना बारायब्राय सुद एबा गलाय गथाय सुद होननानै बुंगोन। गलाय गथाय सुद होननानै बुङो। सिगाङाव जोङो गोरलै सुद दिहुननाय दिहुननायनि सोमोन्दै सोलोंखांबाय। दा गोरलै सुदनि उनावहाय जोंना बारायब्राय सुद। जोंना बारायब्राय सुदा माखौ बुङो बेहाय लिरनाय दंखायो, बेखौ फरायलांसै। बबेबा बोसोरनि आसोल धोन आरो आसोल धोननि सायाव बे बोसोरनि सुदखौ ज' खालामनानै आजावनाय बांलांनाय आसोल धोननि सायाव दिहुननाय सुदनि आदबखौनो गलाय गथाय एबा बारायब्राय सुद बुंनाय जायो। बारायब्राय सुदाबो जेबो गोरा नङा। मानि सिगाङाव जोङो सुद दिहुननायखौ सोलोंबाय। दाना बे सिगाङाव दिहुननाय सुद आरो आसोलखौ ज' दाजाबनानै जोंना सुद आसोल जायोमोन। दाना बे सुद आसोलखौ जोङो बारायब्राय आसोल बुङो। दाना बे बारायब्राय आसोलनि सायाव फिन खनसेबाव सुद दिहुनबावोब्ला अब्ला जों बेखौ मा बुंगोन? बारायब्राय सुद होननानै बुंनाय जागोन। बेखायनो बारायब्राय सुद दिहुननाय आदबआव मोनफ्रोमबो बोसोरनि जागायजेननाय आसोल धोननि लोगोसे मख'नाय बोसोरनि सुदखौ दाजाबनानै जोङो उननि बोसोरनि थाखाय आसोल धोन जायो। बेखौ मोजाङै नायदो। बेनि उनाव जोङो मोनसे एगजामपोल लानोसै। एगजामपोलाव दङ, एगजामपोलाव बेहाय बुंदों बोसोरारि 12% हारै 2000 रांनि 2 बोसोरनि थाखाय बारायब्राय सुद दिहुननांगौ। अब्ला जोङो बेखौ माबायदि दिहुनो नायनोसै। बेयो जाहैबाय जोंना मा सानगुदियारि आदब एबा इउनाइटारि मेथड। सानगुदियारि आदबाव गोलाव जायो। जों गिबियाव सानगुदियारि आदबखौ सोलोंग्रोगोन, बिनि उनावहायसो जोङो फर्मुलाजों सोलोंगोन आरोखि। दा अब्ला सानगुदियारि आदबखौ सोलोंग्रोनोसै। अब्ला जोंना कुइसनाव फैफिनदो। जोंना कुइसनाव बुंदोंमोन, बोसोरारि 12% हारै 2000 रांनि 2 बोसोरनि थाखाय बारायब्राय सुद दिहुननांगौ। जोंना आसोला बेहाय बेसेबां होनाय दं? 2000 रां। ओमफ्राय सुदनि हारआ बेसेबां दं? 12%। ओमफ्राय समा जोंहा बेसेबांनि थाखाय बारायब्राय सुद दिहुननांगौ? 2 बोसोर। होमबा जों बोरै दिहुननो नायदो। गिबियाव जोङो सेथि बोसोरनि थाखाय सुदखौ दिहुननानै लाग्रोनांगौ। होमबा जों बोरै लिरगोन? बोसोरारि 12% हारै 2000 रांनि 1 बोसोरनि सुद दिहुननायनि फर्मुलाखौथ' मोनखागौ। जोंना मा जायोमोन? सुद दिहुननायनि फर्मुलाया गोरलै सुद दिहुननायनि फर्मुलाया P into R into T। गाहायाव जोंना मा थायोमोन? डिभाइडेड बाय 100। दाना जोंना बे फर्मुलायाव सोबानो जोंना मा जायो? गोरलै सुदा ओंखारो। अब्ला जोंहा 2000 रांनि 12% बानायबाय। बानायनानै जोंना बेसेबां मोनखो? 240 रां मोनबाय। बे जाबाय गिबि बोसोरनि थाखाय सुद। दाना अब्ला सुद आसोला बेसेबां जागोन? गिबि बोसोरनि थाखाय जोंना बारायब्राय आसोला जाहैगोन, आसोलजों सुदजों दाजाबदो। 2000 जों 240 जों दाजाबबाय। बेसेबां मोनगोन? 2240 रां। बे जाहैबाय सुद आसोल। दाना बे सुद आसोलखौनो जोंहा मा नैथि बोसोरनि थाखाय मा लागोन? बेखौ नैथि बोसोरनि थाखाय आसोल धोन प्रिन्सिपाल लागोन। नैथि बोसोरनि थाखाय। दानिया अब्ला बेखौ जों लिरनांगोन। दानिया नैथि बोसोरनि आसोल रां होननानै बेखौ लिरनांसिगोन। नैथि बोसोरनि आसोल राङा जोंना बेसेबां जागोन? 2240 रां। दाना जों 2240 रांनि सायाव फिन खनसेबाव 1 बोसोरनि थाखाय जोङो सुद दिहुनबावनांसिगोन। होमबा नैथि बोसोरनि सुदा जासिगोन जोंहा 2240 एबा 2240 रांनि 12%। बेखौ जों बानायबावबाय फर्मुलायाव। बेखौ फर्मुलायाव बानायबावनानै जोंहा नैबे सुद दिहुननायनि फर्मुलायाव सोनानै बानायबावनानै जों बेसेबां मोनहैखो? 268.80 रां। बे जाबाय सुद। दाना जोंहा होमबा नैथि बोसोरनि थाखाय बारायब्राय आसोला बेसेबां जागोन? नैथि बोसोरनि थाखाय बारायब्राय आसोला सुदजों आसोलजों जोंहा दाजाबनांगोन। आसोला जोंना बेसेबां दंमोन? 2240 दाजाब। सुदा बेसेबां दंमोन? 268.80। दाना बेखौ दाजाबनानै जोंहा नैथि बोसोरनि थाखाय बारायब्राय आसोला बेसेबां मोनखो? 2508.80 रां। बे मोनबाय। दाना जोंहा बारायब्राय सुद दिहुननांगौ। दाना बारायब्राय सुद दिहुननायनि फर्मुलाया जोंना मा जागोन? बारायब्राय आसोल दानख' गिबि आसोल। बारायब्राय आसोला जों माखौ लानांगोन? नैथि बोसोरनि बारायब्राय आसोल बे 2508.80 बेखौ माइनास जोंना गिबि आसोला फार्स्टआव कुइसनाव बेसेबां नायदोंमोन? गिबि आसोला 2000।
दाना बे 2,000 दानख'दो 2,000 दानख'बा जोंना बेसेबां मोनखो 508.80 रां अब्ला बे 508.80 राङा मा जागोन जोंना बारायबाय सुद जागोन बे जाबाय बारायबाय सुदखौ आरो जों गुबुन मोनसे फर्मुलाजोंबो दिहुननो हाबावो बे जाहैबाय मा बारायबाय सुद दिहुननायाव जों जोबथायाव मा खालामनांगोन 2 बोसोरनि थाखाय दिहुननांगौमोन नालाय जोङो गिबि बोसोराव बेसेबां सुद मोनखो गिबि बोसोराव सुद मोननाया जोंहा बेसेबांमोन 240 ओमफ्राय उननि आसोल बानायनानै जोंहा सुद दिहुनबावनायाव बेसेबां मोनखो 268.80 दाना बे सुद मोननैखौ प्लास खालामबाबो जोंहा बारायबाय सुदा ओंखारो होमबा जों 268.80 प्लास जोंना गिबि बोसोराव बेसेबांमोन 240 दशमिक जों मा होनांगोन बेहाय 00 उनाव प्लास खालामनांगोन बेखौ 08 पॉइंट दाजाबा 8 10 46 दोनबाय 2 4 5 दशमिक सिदा दशमिक होबाय जोंहा बेसेबां मोनखो 508.80 रां होमबा बेयो जाहैबाय जोंना बारायबाय सुद बे जाबाय जोंना एग्जाम्पलमोन अब्ला जों दानिया कुइसननिखौ नायलांसै 3.2 नि जों कुइसनखौ जों सल्व खालामगोन नैबे जोंहा बेयो नोंनि आन्जाद 3.2 आव जोंना बेहाय बारायबाय सुद दिहुननांगौ बेहाय आसोल टोन होनाय दंखायो बा सुदनि हार दंखायो आरो सम होनाय दंखायो बे गासै 1 निफ्राय लानानै 5 मोनबा कुइसन दं बे मोनबा कुइसननि सलुशनखौ जोङो बे भिडिअआव बानायजोबगोन अब्ला मोजाङै नायलांबानो जाबाय फरायसा बिथांमोना दा अब्ला जोङो नोंनि आन्जाद 3.2 नि 1 नम्बरनि कुइसननि सलुशनखौ जों फारि फारि बानायलांसै गिबियाव जोङो 1 नम्बरनिखौ बानायग्रोगोन जोंना 1 नम्बराव दङ आसोल टोना बेहाय 520 रां ओमफ्राय सुदनि हारा 4% एन्ड समा 2 बोसोर होनाय दङ अब्ला जों बेखिनिखौ लानानै जोङो मा बेनि बारायबाय सुदखौ जोङो दिहुनलांसै अब्ला नायलांदो अब्ला फैदो जोङो गिबियाव होनाय दं होननानै लानांगोन होनाय दं होननानै जोङो आसोल राङा जोंना बेसेबां होनाय दङ 520 रां आरो सुदनि हारआ जोंना बेसेबां दङ 4% एन्ड समा दङ जोंना 2 बोसोर अब्ला जों गिबियाव 1 बोसोरनि थाखाय सुदखौ दिहुननांगोन अब्ला जों बेखौ लिरनांगोन 4% हारै 520 रांनि 1 बोसोरनि सुद होननानै जोंहा सुदनि फर्मुला बहायनांगोन P into R into T divided by 100 बेखौ दा जोंहा P आव 520 दं बेखौ होबाय R आव 4% नालाय 4 होबाय टाइमाव जोंना 1 दं गाहायाव 100 जों दानबाय दाननानै बेसेबां मोनखो जोंहा गोजौआव 5 सानजाबनाय divided by 5 बेखौ जोङो सानजाबनानै 504 मोनबाय 504 खौ 5 जों राननानै जों बेसेबां मोनखो 20.8 रां बे 20.8 राङा जोंना मा बे जाबाय गिबि बोसोरनि थाखाय सुद इन्टारेस्ट जाबाय दाना जोंहा नैथि बोसोरनि थाखाय आसोला एबा बारायबाय आसोला मा जागोन बा आसोलजों सुदजों दाजाबनांगोन आसोला जोंना 520 दंमोन आरो सुदा 20.8 मोननैजों दाजाबनानै 540.8 रां बे जाबाय नैथि बोसोरनि थाखाय जोंना आसोल एबा बेखौ जों बुंनांगोन नैथि बोसोरनि थाखाय बारायबाय आसोल बे बारायबाय आसोलनि सायाव दाना जोंहा सुद दिहुनबावनांगोन अब्ला जोंहा बेखौ लिरनांगोन दानिया 4% हारै 540.8 रांनि नैथि बोसोरनि सुदखौ दिहुनबाय जोङो P into R into T divided by 100 फर्मुलायाव सोबाय सोनानै जोङो मानफोरखौ बहायलांबाय P आव जोंहा 540.8 दं आरो R आव 4 आरो T आव 1 divided by 100 दाना जों गोजौनिखौ सानजाबजोब्बाय गोजौनिखौ सानजाबनानै 216.3.2 गाहायाव divided by 100 राननानै जों बेसेबां मोनखो 21.8
632 रां बेयो जाबाय जोंना मा जाबाय नैथि बोसोरनि थाखाय सुद जाबावबाय बे इन्टारेस्ट दाना जोंना बारायबाय आसोल नैथि बोसोरनि थाखाय बारायबाय आसोलखौ दिहुननांसिगोन अब्ला जोंहा मा खालामबाय आसोलजों सुदजों दाजाबबाय आसोलजों सुदजों दाजाबनानै जोंहा बेसेबां मोनखो 562.42 रां बे दा जोंहा दिहुननांगौआ मा नैथि बोसोरनि थाखाय मा दिहुननांगौ नैथि बोसोरनि थाखाय बारायबाय सुद दाना बारायबाय सुदखौ बिदि लिरबाय बिनि उनावहाय जोंना मा खालामनांगौ नैथि बोसोराव जोंना बेसेबां बारायबाय आसोल जाहैदोंमोन बेनिफ्राय बारायबाय आसोलनिफ्राय जोंहा गिबि आसोल धोनखौ जों दानख'नांगौ होमबा बारायबाय सुदा जोंना 562.42 जादों ओमफ्राय गिबि आसोला जोंना बेसेबांमोन कुइसनाव बेसेबां होनाय दं 520 होनाय दङ 520खौ बहायबाय दाना दानख'नानै बेसेबां मोनखो 42.432 रां बे जाबाय जोंना बारायबाय सुद दाना जोंहा गुबुन आदब दंबावो बारायबाय सुदखौ दिहुननो थाखाय जोङो बे मोननाय सुद मोननैखौ सेथि बोसोराव मोननाय आरो नैथि बोसोराव मोननाय सुदखौ जोंहा दाजाबबाबो जोंहा मा मोनहैगोन बारायबाय सुदखौ मोनहैगोन जोंहा सेथि बोसोराव बेसेबां दंमोन आरो नैथि बोसोराव बेसेबां दंमोन बेखौ ज' दाजाब जों दाजाबसै नैथियाव जोंना बेसेबां मोनदोंमोन 21.63632 मोनदोंमोन ओमफ्राय सेथि बोसोराव सुदा बेसेबां 20.8 दाना दाजाबबा जों मोनगोन 2 3 8 9 10 14 1 हार्टलिक दोनबाय 1 बेजों 2 4 दशमिक स्टार दशमिक होमबा बेसेबां मोनहै जोंहा 42.42 रां बे जाहैबाय जोंना दिहुननो गोनां बारायबाय सुद बुजिबाय बुजियाखैबा मोजाङै नायफिन आरो आं बुंनायखौ मोजाङै खोनासंबानो जाबाय दाना बे जोब्बाय नेक्स्टआव जोङो 2 नम्बरखौ बानायनोसैलाय दाना 2 नम्बरखौ नायनोसै जोङो 2 नम्बर कुइसना जोंना बेसेबां दंमोन 2 नम्बर कुइसना जोंहा आसोल धोना 1500 रां आरो बोसोरारि सुदनि हारा 6 जौखोन्दो ओमफ्राय समा बेबो बेसेबां 2 बोसोर दाना बेखौबो जों दिहुनलांसै अब्ला जोङो 2 नम्बरखौ नायलांसै बे 2 नम्बर जोङो 1 नम्बराव लिरनाय बायदि बेखौबो बिदिनो लिरनांगोन होनाय दं गिबियाव होनाय दं होननानै लिरबाय आसोल राङा बेसेबां 1500 रां सुदनि हार बेसेबां 6% एन्ड समा बेसेबां होनाय दङ 2 बोसोर बेखौ लिरदो दाना जोंहा बेयावबो गिबि बोसोरनि थाखाय एबा सेथि बोसोरनि थाखाय सुदखौ दिहुनग्रोनांगौ होमबा जों बेखौ बोरै लिरनांगोन आं लिरनाय बायदि नोंसोरबो लिर 6 जौखोन्दो हारै 1500 रांनि 1 बोसोरनि सुद होननानै जोङो सुदनि फर्मुलाखौ बहायदो P into R into T divided by 100 दाना बहायबाय P आव 1500 सानजाब R आव 6 सानजाब समाथ' 1 समा जेब्लाबो 1 थांबाय जों 1 थांबाय थागोन आरोखि जोङो 1 बोसोरनिसो दिहुनलांबाय थागोन नालाय गाहायाव 100 दाना जों दानबाय गोजौनि 0 मोननै गाहायनि 0 मोननै गाहायाव जेबो गैला अब्ला जोंहा मा थागोन 15 सानजाब 6 सानजाब 1ल' थाबाय 6 सानजाब 90 बे 90 मा जागोन जोंहा सेथि बोसोरनि थाखाय सुद दाना जोङो सुदखौ मोनबाय अब्ला सुद आसोलखौ दिहुननो हासिगोन होमबा सुद आसोल दिहुनोब्ला जोंहा मा खालामोमोन आसोलजों सुदजों दाजाबनांगोन बे 1500 जों जोंना बे 1500 जों माजों दाजाबनांगोन 1500 जों जोङो 90 जों दाजाबनांगोन बे 1500 जों 90 जों दाजाबनायखौ जों मा होननानै बुङो सुद आसोल दाना बे सुद आसोलखौनो जों मा होननानै बुंगोन गिबि बोसोरनि बारायबाय आसोला सुदजों आसोलजों दाजाबनानै 1590 रां जाबाय दाना बेयो जाहैबाय नैथि बोसोरनि थाखाय गोदान आसोल जाहैबाय बे नैथि बोसोरनि थाखाय गोदान आसोल दाना बेखौ जोङो लिरनांगोन दानिया होननानै नैथि बोसोरनि आसोल रां होननानै लिरनांगोन 1590 रां होननानै दाना बिनि सायाव आरो जोंहा 6 जौखोन्दो हारै सुद दिहुनबावनांगोन अब्ला बेखौ लिरनांगोन जों दियारफर 6 जौखोन्दो हारै 1590 रांनि सुद होननानै दिहुननांगोन समान समान P into R into T divided by 100 सेम फर्मुलाखौ बाहायलायबाय दाना मानफोरखौ बहायदो P आव 1590 दं into R आव 6 दं T आव 1 दं गाहायाव 100 दाना जोङो दानबाय 0 मोनसे गोजौनि 0 गाहायनि 0 दानबाय गोजौआव बेसेबां थांखो 159 into 6 गाहायाव 10 दाना गोजौनिखौ सानजाबबाय जों 954 गाहायाव divided by 10 दाना 10 जों रानबा बेसेबां मोनगोन जोंहा 95.4 रां बेयो जाहैबाय मा नैथि बोसोरनि सुद बेयो नैथि बोसोरनि सुद जाबाय
दाना नैथि बोसोरनि जोबनायाव बारायबाय आसोल दाना नैथि बोसोरनि जोबनायाव बारायबाय आसोला जोंहा मा खालामबावगोन बे दासो मोननाय सुद ओमफ्राय बारायबाय सेथि बोसोरनि बारायबाय आसोल 1590 बेजों दाजाबनांसिगोन बा नैथि बोसोरनि आसोल 1590 प्लास दा मोननाय सुद 95.4 मोननैजों दाजाबनानै बेसेबां मोनखौ 1685.4 मोनबाय बेयो अब्ला जोंहा दिहुननो गोनां बारायबाय सुदआ दहाय बुंनाय बायदि नैथि बोसोरनि बारायबाय आसोलनिफ्राय जोङो गिबि बे कुइसनाव लानाय जों आसोलखौ दानख'दो होमबा 1685.4 निफ्राय जों 1500 खौ दानख'नानै बेसेबां मोनखौ 185.4 बे 185.4 आनो जाबाय होमबा जोंना बारायबाय सुद दाना बेखौ जोङो आरो गुबुन मोनसे राहाया मामोन सुदजों सुद दाजाबनांगौ सिगाङाव जोंहा बेसेबां मोनदोंमोन 90 सुद मोनदों प्लास 90 जों माखौ दाजाबनांगोन नैथि बोसोराव मोननाय सुद बेसेबां 95.4 खौ बेसेबां 95.4 दाना बे मोननैखौ दाजाबबानो जोंहा बेसेबां मोनगोन नैबे 185.4 रांखौ मोनगोन आरोखि बुजिबाय दानिया 2 नम्बरनि उनावहाय जोंना फैगोन 3 नम्बरखौबो जोङो बानायलांसै दा फैदो 3 नम्बरखौबो जों बिदिनो लिरनांगोन बेयाव जोङो मा होनाय दं होननानै लिरनांगोन होनाय दं बेना आसोल राङा बेसेबां आसोल राङा 2860 रां 2860 रां सुदनि हारा बेसेबां बेना 5% आरो समा बेनाव दङ 2 बोसोर बेखौबो बेबायदिनो एखे होमबा जों गिबियाव लिरनांगोन 5% हारै 2860 रांनि 1 बोसोरनि सुद दिहुनग्रोनांगोन जोङो फर्मुलाखौ बहायदो P into R into T divided by 100 दाना मानफोरखौ बहायलांदो जोंना P आव बेसेबां दं 2860 into R आव 5 T आव 1 दाना जोंहा गाहायाव मा थायो 100 दाना दानबाय जोङो लाथिख' दानबाय 5 जों 10 खौ दानबा 2 दाना गोजौआव थागोन जोंहा 286 ओमफ्राय गाहायाव 2 बेखौ रानबा जोंहा बेसेबां मोनगोन 143 रां बे जाहैबाय मा जोंना गिबि बोसोरनि थाखाय सुद जाबाय बियो बुजिबाय गिबि बोसोरनि थाखाय सुद बेखौ आं दस्रा कलमजों लिरनोसै बे जाहैबाय मा गिबि बोसोरनि सुद दाना गिबि बोसोरनि बारायबाय आसोला बेसेबां जागोन होनबा बे सुदजों आसोलजों दाजाबदो सुदजों आसोलजों दाजाबबाय 2860 प्लास 143 बेजों दाजाबनानै बे 3003 बे जाहैबाय मा गिबि बोसोरनि थाखाय बारायबाय आसोल एबा सुद आसोल दाना बे सुद आसोलनि सायाव जोंहा सुद दिहुनबावनांगौ दाना बे सुद आसोलखौ जों मा बुंगोन नैथि बोसोरनि आसोल बेखायनोथ' बेखौ जों लिरनांगोन दानिया नैथि बोसोरनि आसोल रां होननानै लिरदो 3003 रां दाना बिनि सायाव जोङो 5% हारै सुद दिहुनबावनांसिगोन दाना बेखौ लिरगोन देयारफर 5% हारै 3000 एबा 3 रांनि नैथि बोसोरनि सुद होननानै फर्मुलाखौ जोङो बहायबावदो P into R into T divided by 100 दाना मानफोरखौ बहायदो P आव 3003 into R आव 5 T आव 1 गाहायाव 100 दाना जोंहा गोजौनिखौ सानजाबजोबदो गोजौनिखौ सानजाबजोबबा जों मोनगोन 15015 गाहायाव 100 दाना रानबा 100 जों रानदो 100 जों रानबा जों मोनगोन 150.15 रां बेयो जाहैबाय मा नैथि बोसोरनि सुद जाहैलायबाय बियो मा सुदा मोननै मोनबाय दाना जोंहा बे सुद मोननैखौ दाजाबबानो मा जायो बारायबाय सुद जायो अब्ला जों बारायबाय सुद जायो नङा होमबा जायो दा जों बेखौ बिदि डाइरेक्ट दाजाबालासिनो नैबेहाय लिरनाय बायदि लिरबाय देयारफर नैथि बोसोरनि जोबनायाव बारायबाय आसोला जागोन बारायबाय आसोलजों सुदजों दाजाबनानै जोंहा बेसेबां मोनगोन 3153.15 बे जाबाय बारायबाय आसोल दाना दिहुननो गोनां बारायबाय सुद होननानै जोंहा मा खालामनांगौमोन बारायबाय आसोलनिफ्राय गिबि आसोलखौ दानख'नांगौ ना बारायबाय आसोलाथ' जोंना दासो मोननाय नै 3153.15 दं बेनिफ्राय माखौ दानख'दो जोंहा कुइसनाव मख'नाय आसोल गिबि आसोल होननानै बुङो बेखौ 2860 रां बेखौ दानख'बा बेसेबां मोनगोन 293.15 रां मोनगोन एबा जों सिगाङाव बुंनाय बायदि बेखौ गुबुन राहायै खालामबा मा बे सुद मोननैखौ दाजाबबानो बारायबाय सुद जायो होमबा देयारफर दिहुननो गोनां
दिहुननो गोनां बारायब्राय सुद होननानै नोंसोर मा खालामनो हागोन समान समान मोननै सुदखौ दाजाबनांगोन जाय माखौ 0.15 जों माजों सिगाङाव मोननाय 143 ना 143.00 होनांगोन दाना बेखौ दाजाबबा जों मोनगोन बेखौ दाजाबबा 5 बे 1 दशमिक बे मा फैगोन 3 5 जों 4 जों 9 1 जों 1 बेसेबां 2 होमबा जोंना बारायब्राय सुदा बेसेबां जायो 293.15 मा फैगोन बेहाय रां होनांगोन जोङो जाय बे जाहैबाय 3 नम्बराबो जोब्बाय दाना जों नेक्स्टआव नायगोन 4 नम्बर अब्ला फैदो 4 नम्बरखौ जों नायखानोसै 4 नम्बराव दङ 4 नम्बराव फैदो 4 नम्बरावबो जों लिरनांगोन कुइसना होनाय दं आसोल राङा बेसेबां होनाय दं बेना 8,000 रां सुदनि हारा बिसिना नै 12 गथा खावसे जौखोन्दो बे गलाय गथायाव दं गलाय गथायखौ जों गथा खालामदों गथा खालामनानै जों बोरै खालामगोन बेबायदि गलाय गथाया जोंना मा जागोन बे 12 हाफमोन नालाय 12 हाफमोन नालाय जों मा 2 जों 12 जों सानजाब्रायना 2 जों 12 जों सानजाबा बेसेबां मोनो दा 24 मोननायजों जों गोजौनि 1 जों दाजाबा बेसेबां जायो 25 गोजौआव 25 जाबाय गाहायाव मा जागोन गाहायाव जोंना 2 दाना 25 खौ 2 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 12.5 मोनगोन 12.5 होमबा सुदनि हारा बेसेबां जागोन 12.5 एबा 12.5 थाखा नांगोन जों 100 थाखायाव बेसेबां बारा होनांगौ 12.5 थाखा बारा होनांगौ समा बेसेबां 3 बोसोर बेना 3 बोसोर नालाय जोङो सुदखौनो खनथाम दिहुनहैनांगोन खनथाम दिहुननानै उनावहाय बे सुद मोनथामखौ दाजाबबानो मा जाहैगोन बारायब्राय सुद ओंखारहैगोन आरोखि होमबा जोङो सेथि बोसोरनि थाखाय सुदखौ दिहुनग्रोनोसै होमबा जों लिरनांगोन बेखौ 12.5 जौखोन्दो हारै 8,000 रांनि सेथि बोसोरनि सुद होननानै समान समान फर्मुलायाव बहायदो P into R into T divided by 100 दाना बहायलांदो P आव 8,000 दं into R आव 12.5 दं समाव एबा T आव 1 दं गाहायाव 100 गोजौनि 0 मोननै गाहायनि 0 मोननै दानबाय गाहायाव जेबो गैला होननाय जाबाय गोजौआव मा थाखो 80 सानजाब 12.5 सानजाब 1 सानजाबजोबा बेसेबां मोनखो जोंहा 1,000 रां होमबा बे 1,000 मा जाबाय जोंहा गिबि बोसोरनि थाखाय बियो सुद जाहैबाय सुदखौ मोनसे मोनबाय दाना सुदखौ मोनसे मोनखांनायनि उनाव जोंहा सुद आसोल दिहुनबावनांसिगोन होमबा गिबि बोसोरनि सुद आसोलानो जोंना मा जायो गिबि बोसोरनि बारायब्राय आसोल होमबा बेखौ जों डाइरेक्ट लिरनांगोन देयारफर गिबि बोसोरनि बारायब्राय आसोल होननानै लिरनांगोन गिबि बोसोरनि बारायब्राय आसोला जोंना जागोन आसोला 8,000 दङ सुदा 1,000 मोननैजों दाजाबनानै बेसेबां 9,000 रां बे जाहैबाय मा जाहैसिगोन दानिया नैथि बोसोरनि आसोल जाहैसिगोन अब्ला बेखौ लिरनांगोन नैथि बोसोरनि आसोल समान समान 9,000 रां दाना बे 9,000 रांनि सायाव फिन खनसेबाव सुद दिहुनबावनांसिगोन जोङो 1 बोसोरनि थाखाय होमबा बेखौ बोरै लिरनांगोन जों ओरैहाय 12.5 जौखोन्दो हारै 9,000 रांनि नैथि बोसोरनि सुद होननानै लिरनांगोन समान समान फर्मुलाखौ बहायदोलाय P into R into T divided by 100 होननानै बहायदोलाय दाना P आव जों बेसेबां बहायनांगोन 9,000 खौसो बहायनांसिगोन 9,000 गोदान आसोलखौसो बहायनांसिगोन 9,000 सानजाब R आव जोंना 12.5 समाव जोंना बे सेयानो थागोन सेथि बोसोर दिहुनलांबाय थागोन जोङो गाहायाव 100 दाना जोंहा गोजौनि मोननै लाथिख' गाहायनि मोननै लाथिख' दानबाय होमबा गोजौआवल' थासिगोन 90 into 12.5 into 1 दाना ज' सानजाबजोबा जों 1,125 रां मोनो बे जाहैबाय जोंहा मा नैथि बोसोरनि सुद जाहैबाय बेयो नैथि बोसोरनि सुद मोननै जाबाय आरो जोंहा 3 बोसोर नालाय 1 बोसोर दंबावो 1 बोसोरनि आरो दिहुनबावनांगोन जों दाना बेखौ लिरनांसिगोन देयारफर नैथि बोसोरनि बारायब्राय आसोल नैथि बोसोरनि बारायब्राय आसोल एबा सुद आसोल बे बेसेबां जागोन 9,000 आसोल दाजाब सुदा जोंहा 1,125 मोननैजों दाजाबनानै बेसेबां 1,125 रां बे जाहैबाय मा जोंना सुद आसोल दाना बे 1,125 मा जागोन बे थामथि बोसोरनि थाखाय आसोल जाहैसिगोन बेखौ जों लिरनांगोन दानिया थामथि बोसोरनि थाखाय आसोला मा 1,125 रां होननानै लिरनांगोन दाना आरो बिनि सायाव जोंहा 1 बोसोरनि थाखाय सुद दिहुनबावदो होमबा जों दिहुनबावनोसै होमबा नायदो
बा जौखोन्दो हारै 10,125 रांनि थामथि बोसोरनि सुद बिदि लिरनांगोन समान समान जोंहा फर्मुलाखौ बहायदोलाय P into R into T divided by 100 दाना बहायलांदोलाय P आव जोंहा 10,125 सानजाब R आव 12.5 T आव 1 गाहायाव 100 दाना गोजौनिखौ ज' सानजाबजोबदो गोजौनिखौ ज' सानजाबजोबबा 1,2,6,5,62.5 मोनबाय गाहायाव 100 100 जों गानबा बेसेबां मोनखो 1,265.625 रां मोनबाय आरोखि बेयो जोंना मा जाबावबाय बेयो थामथि बोसोरनि बेयो मा जागोन जोंना थामथि बोसोरनि थाखाय सुद जाबाय दाना जोंहा सुदा मोनथाम मोनबाय दाना बे मोनथाम सुदखौ दाजाबदो बे मोनथाम सुदखौ जोङो डाइरेक्ट दाजाबबानो मा जायो जोंहा बारायब्राय सुदा ओंखारो दा जोङो थामथि बोसोरनि बारायब्राय आसोलखौ दिहुनबावनोसैलाय होमबा थामथि बोसोरनि जोबनायाव बारायब्राय आसोला जागोन बारायब्राय आसोला जोंना 10,125 आसोल दाजाब सुदा 1,265.625 दंमोन बेखौ ज' दाजाबनानै बेसेबां मोनखो जोङो बेखौ मोनबाय बेसेबां 11,390.625 बे जाहैबाय मा थामथि बोसोर जोबनायाव गासै बारायब्राय आसोला बेसेबां बेसिम दाना जोंहा बारायब्राय सुद दिहुनदो बारायब्राय सुद दिहुननायाव जोंहा फर्मुलाया देरख' दिहुननो गोनां बारायब्राय सुद थामथि बोसोरनि बारायब्राय आसोल दानख' गिबि आसोल दाना थामथि बोसोर जोबनायाव बेसेबां मोनदोंमोन बारायब्राय आसोला जोंना नै 11,390.625 रां दानख' गिबि आसोला जोंना कुइसनाव बेसेबां दं 8,000 दं 8,000खौ होबाय दानख'ना बेसेबां 3,390.625 रां मोनबाय दाना जोंहा बेखौ बेबायदि लिरालासिनो सर्टकाट बानायोबा जों नैबे सुद मोनथामखौ दाजाबनानै होबानो बारायब्राय सुद जायोमोन मिथिबाय बोरै लिरगौमोन बेखौ देरख' दिहुननो गोनां बारायब्राय सुद होननानै बे सुद मोनथामखौ दाजाबदो बेसेबां मोनो होदो बेबो बेबायदि लिरब्लाबो जागोन दाना जोब्बाय बियो दाना फैदो जोबथारनायाव जोंना मोनसे दंबावो 5 नाम्बार दाना जों 5 नाम्बारखौबो नायलांखानोसै 5 नाम्बाराव नायदो 5 नाम्बाराव जोंना होनाय दं आसोल राङा बेसेबां 15,625 रां सुदनि हारा बेसेबां होनाय दङ 4% समा बेसेबां होनाय दङ 3 बोसोर अब्ला जों बेखौ बानायलांनोसै बेनाबो होनाय दं आसोल राङा बेसेबां 15,625 रां सुदनि हारा बेसेबां 4% समा 3 बोसोर होमबा बेखौबो जोंहा खनथाम दिहुननांगोन नै खनथाम बा गिबियाव जोङो सेथि बोसोरनि थाखाय दिहुनग्रोनोसै अब्ला बेखौ लिरनांगोन 4% हारै 15,625 रांनि सेथि बोसोरनि सुद होननानै लिरनांगोन समान समान मा P into R into T divided by 100 सुदनि फर्मुलायाव सोदो P आव 1,5,625 दं into R आव 4 into T आव 1 divided by 100 दाना गोजौनिखौ ज' सानजाबजोबदो सानजाबजोबनानै जों मोनगोन 62500 गाहायाव 100 दाना 100 जों रानोब्ला जों मोनगोन बेखौ 625 रां होमबा दाना बे 625 मा जाखो जोंना 625 राङा जोंहा सेथि बोसोरनि थाखाय गोरलै सुद जालायबाय दाना जों गिबि बोसोरनि बारायब्राय आसोलखौ दिहुननांगोन एबा सुद आसोलखौ दिहुननांगोन बा बेखौ लिरनांगोन देरख' गिबि बोसोरनि बारायब्राय आसोल जोंहा मा खालामनांगोन आसोलजों सुदजों दाजाबदो बेसेबां 16,250 रां मोनबाय बे जाहैबाय मा सुद आसोल दाना बे सुद आसोलानो जाहैबाय जोंहा नेक्स्टनि थाखाय नैथि बोसोरनि थाखाय मा जाहैसिगोन आसोल रां दाना बिनि सायाव आरो जों सुद दिहुनबावनांसिगोन आरोखि अब्ला बेखौ नायलांदो दानिया जों लिरनांगोन बेखौ नैथि बोसोरनि थाखाय आसोल नैथि बोसोरनि आसोला जोंहा 16,250 राङा जाहैबाय बिनि सायाव सुद सानबावनोसै अब्ला गाहायाव सानसै जोङो होमबा गाहायाव सानबाय जोङो 4% हारै 16,250 रांनि नैथि बोसोरनि सुद फर्मुलायाव बहायलायबाय जोङो सुदनि फर्मुलायाव P आव 1,6,250 into R आव 4 T आव 1 दाना divided by 100 गोजौनिखौ सानजाबजोबनानै 1,650 मोनथाम ओमफ्राय गाहायाव 100
दाना राननानै बेसेबां मोनखो 650 दाना बे 650 मा जालायबाय नैथि बोसोरनि थाखाय जोंहा सुद जालायबाय अब्ला सुदखौ मोननै मोनबाय जोङो दाना बेखौ जों लिरनांगोन देयरफर नैथि बोसोरनि बारायद्राय आसोल एबा मा सुद आसोल दाजाबबाय आसोलाव 16250 दासो मोननाय सुदा 650 रां मोननैजों दाजाबनानै 16900 रां बे जाबाय बारायद्राय आसोल आरो बे दाना मा जाहैगोन थामथि बोसोरनि थाखाय आसोल रां जाहैलायसिगोन आरो बेनि सायाव जों दिहुनबावनांसिगोनलाय खनसेबाव सुदखौ दाना नायदो बेखौ बोरै लिरगोन दानिया थामथि बोसोरनि थाखाय आसोल होनानै जों बेखौ लिरनांसिगोन 16900 रां दाना बिनि सायाव जोङो 4% हारै दिहुनबावनांसिगोन देयरफर 4% हारै 16900 रांनि थामथि बोसोरनि सुद होननानै दिहुनबावबाय समान समान फर्मुलाखौ बहायबाय P into R into T divided by 100 दाना बहायलायबाय P आव जोंना दङ 16900 into R आव 4 into T आव जोङो 1 खौनो होनांगोन divided by 100 दाना जोंहा गोजौनि 0 मोननै गाहायनि 0 मोननै दानबाय होमबा गोजौआवल' थाबाय मा 169 into 4 into 1 सानजाबजोबा बेसेबां मोनगोन 176 अब्ला बे 176 आबो मा जाहैबाय जोंहा थामथि बोसोरनि थाखाय सुद जाहैलायबाय थामथि बोसोरनि थाखाय सुद दाना जोंहा डाइरेक्ट बारायद्राय सुद होननानै जोङो मा बे सुद मोनथामखौ दाजाबनानै होबाबो जाबाय अब्ला बेबायदि खालामालासिनो जों ओरैबायदि खालामनो हाबाय थामथि बोसोरनि जोबनायाव बारायद्राय आसोल होननानै बारायद्राय आसोलखौबो दिहुनखानो हाबाय बारायद्राय आसोला जोंना जागोन 16900 जों दासो मोननाय सुदजों दाजाबनांगोन होमबा बेसेबां मोनखो 17576 रां दाना जोंहा बारायद्राय सुद दिहुनदो बारायद्राय सुद दिहुननो गोनां बारायद्राय सुद होदो समान समान मा थामथि बोसोरनि बारायद्राय आसोल दानख' गिबि आसोल दाना थामथि बोसोरनि आसोला दासो मोननाया बेखौ होबाय 17576 माइनास गिबि आसोला जोंना कुइसनाव जा होनाय दंमोन बेखौ होबाय 15625 दानख'नानै बेसेबां मोनखो 1951 रां बे जाहैबाय मा बारायद्राय सुद एबा जों बारायद्राय सुद होननानै माबायदिबो दिहुननो हायोमोन बे सुद मोनथामखौ दाजाबबाबो जायोमोन देयरफर जोंहा बारायद्राय सुद होननानै जोङो सुद मोनथामखौ दाजाबदोंमोन सुद मोनथामा मा गिबि बोसोराव जोंना बेसेबां दंमोन गिबि बोसोरनिखौ नायफिनदो गिबि बोसोराव 625 गिबि बोसोराव जोंहा मोनदोंमोन गिबि बोसोराव जों मा मोनदोंमोन गिबि बोसोराव जोङो 625 मोनदों ओमफ्राय नैथियाव बेसेबां मोनदों 650 ओमफ्राय थामथियाव 676 मोनदों दाना बे मोनथामखौ दाजाबबाबो जोंहा मा ओंखारोमोन बारायद्राय सुदा ओंखारोमोन दाजाबदो 5 जों 6 जों 10 जायो सेयाथिलिक दोनबाय दाजाबदो 12 13 14 15 5 आरो सेयाथिलिक दोनबावबाय दाजाबदो 18 6 मोनथाम 18 सेयाथिलिक दों बेसेबां जायो 19 फैयो होमबा जोंना बारायद्राय सुदा बेसेबां जागोन 1951 रां बे होमबा जों 5 नम्बरखौबो लाखांबाय बे जाहैबाय जोंहा बारायद्राय सुद दिहुननाय बेयो जाहैबाय मा आदबजों दिहुनदोंमोन जों बेखौ गोलाव आदबजों एबा सानगुदियारि आदब एबा इंराजियाव इउनिटारि मेथड होननानै बुङो नेक्स्टआव जोंहा माखासे कुइसन दंबावो बेखौ उननि भिडिअआव आङो हरनाय जासिगोन अब्ला बेखिनिखौ नायनानै मोजाङै सोलोंग्रोदो मोजाङै प्रेक्टिस खालामदो आरो गाव गावनि खाथायाव मोजाङै लिरनानै लादो गोजोन्थों।